Plenary session khaimay chini bubagran netrite tini sing jotono chini mothani boroblo YTF TWF sing tini jotono milwoi tini sing chini bubagran tini sing dedicate khainai je bo samani obno chini party lulungnai je bo samani chini obno chini party nasik mungnai omsuk sainani kok samna parika bubagran ay loktung Tripura motha TWF YTF ay loktung hamba joton. Thank you, sir, for your valuable speech. Now we are moving towards next. Kabang Koinai, senior of 5 months of Pfizer. TCF ni convener Boramnang macam tapos de bono orang show final bagi kojago. Tai TCF ni senior leader macam Ranjan Sinha bono orang show final bagi kobok jago. Koinai si joto volunteers ono borno rumai ruai borong na pato. Am koinai si joto TCF ni. TCF এর কনভেনার তাপস দে মহোদয়কে মঞ্চে আমন্ত্রণ করা হচ্ছে ওনাকে রিমাই দিয়ে আমাদের এই অনুষ্ঠানে অনেক ধন্যবাদ এবং TCF এর সিনিয়র লিডার রঞ্জন সিনহা মহোদয়কেও মঞ্চে আমন্ত্রণ করা হচ্ছে আপনাকে অনুরোধ করা হচ্ছে উনি কি আছেন TCF ni senior leader macam Ranjan Sinha. So moving towards next event. Now I would like to call over the stage Sir Puno Chandra Zamatia, Honorable CEM TTADC, to deliver his speech. Sir, you are most welcome to deliver his speech. The journey of a common man to a post of CEM. Sir. Actually, senior leader TCF ni Borom Ganang Ranjan Sinha bohai tongo TCF এর senior leader Ranjan Sinha মহোদয়কে মঞ্চে আমন্ত্রণ করা হচ্ছে অনুরোধ করা হচ্ছে মঞ্চে আসার জন্য ওনাকে রিমাই দিয়ে আমাদের এই অনুষ্ঠানে সাদর স্বাগত জানানো হচ্ছে অনেক ধন্যবাদ রঞ্জন সিনহা মহোদয় Tapos ko jarano chini si Sanoy project nai bo bini nangko mani kogno sai khanar nai bini topic ka the journey of a common man to the post of CEM Wilawa first plenary session ni pandani Jaimani simi tabak sugera paimanjak paine joto haksal ti sampani chini Tripura warrior somno bilai bilai ke hambaya par chin bubagra bono kromaya par tebu phai sok phaijak chini Tripura mothani president borong ganang BK sir chini assembly ni LOP borong ganang Onimes Deparma tebu phai sok phaijak chini TWF ni president te MLA borom ganang jek Sopna Debarma tebu chini YTF ni president te EMPWD borom ganang Ronel Debarma tebu chini joto EM MLA MDC TWF ni joto leaders YTF ni joto leaders TSF ni joto leaders TCF ni joto leaders joto no ani pipe hamjang mate kurmaya par ar nirok joto no saimano sing oro joto no maximum kamini borok phayu sini greater Tripuran movement khaine ni bagai chini bubagra no sing joto no 98% no sing kamini borok logero or ni bisi ang haine kamini borok कृषक नि फैमिली
अमा हाइके जों जत फाइलायो जेफ्रो चिनि बुबाग्रा ग्रेटार टिप्रालेन नि मुभमेंट चेंखा जतनो आफ्रो कामिनी लुकुरबनो सगांगो याप्रे सेखा निरक जतनो सिगु अरनि बिसिं आंहाय खरकसा चौगिया बिख्रानि फेमिलिनि उंगै जोंबो लगेरनाय होनै आंबो फाइखा दिनै जेफ्रो आं सीएम उंगै तिदे एडिसिनि जतनि बारजा कतर मानै एडिसि हाफांगो फाइखा बनि सगांगो चिनि बुबाग्रा ते चिनि जत लीडर्स इलेक्टेड मेंबर ऑफ डिस्कशन खाइलाइखा जों जतनो संनाय माने चिनि बुबाग्रानो सीएम रनाय हाय होनै किन्तु चिनि बुबाग्रा जत वाइ सालायै आनो सीएम रनाय हुइ हंखा आं आफ्रो साखा बुबाग्रा आं सुगिया आं बाहायके चालौनाय आसो चिनि टिप्रानि काइसा बजाक लैमानो बाहायके दैनाय मा साखा हायफोनो चिनि बुबाग्रा साखा नों दायित्व मानानाय चिनि पार्टीनि जत लीडर्स रक साखा उनके सेलेखा सेलै माने या गलसं स्पेशली कामियाम सायो थांखाय जों नौबो जोंनि बिख्रा कामियाम सायो लामानि व्यवस्था करै दैनि व्यवस्था करै नैनि एजुकेशन फेसिलिटी करै जेफ्रा जों लेखा फरायमा फायो अमाहाय अवस्था कामिनि लुकुरक ताबोबो 10 किलोमीटर 5 किलोमीटर हाकसालो दैमा खगनायबो दङ लामा करै दङ इलेक्ट्रिसिटी फेसिलिटी करै दङ हिया जोंनि टिप्रासा लुकुरक आम जनतारक एमडीसी उंगै फाइखा ईएम उंगै फाइखा सीएम उंगै फाइखा के बेलेग एक्सपेक्टेशन गोबां जतनो आसावो सलुशन खायमानाय गै फाइमानि हाय दिनै जों सहराव लेखा फरायनानै हेकेबो आनि नावनि फेमिलिनि रां करै रां फैसा सुगिया सहराव फरायकेबो चिनि बाङै प्रब्लेम फायो 94 95 जेफ्रा उदिपुराव फरायनानै जायो नों जतनो सिगो आफ्रा एक्सट्रीमिस्ट नि ब्ले प्रब्लेम उदिपुराव टाइम टू टाइम परीक्षा एग्जाम एनुअल परीक्षा हाफ इयरली परीक्षा फ्राहि गंडगोल लायो जों उदिपुराव थांनायनि मतो परिस्थिति करै थाङो दिनै अमा हाइजराव जों ताबो बुमा तंख कामियाम जायो केबानो स्कुल काहाम करै कलेज काहाम करै इबे कलेज करै सहर केबानो जों दंनायनि बागै परिस्थिति चिनि बागै मनमलिया चिनि बागै परिस्थिति काहाम या जेकुनु समयलो चिनि गिरिमानि मा दंबो हानिबागै सिसु ग्रेटार टिप्रालेन मुभमेन्टनि बागै मा आबो चिनि बागरा हानिबांसि जाते अमहाय चिनि टिप्रासा लुगुरक निनि आनि साराव अमहाय असुबिदा तांथों अमहायसि दिनै जों बहि फायफायनो परीक्षानि जराव गंडगोल खारायना फायो निनि गोबां मानसिनि टिप्रासा लुगुरक मा परिया किरि जाबो नाव खाराय फायबाय ताबो अमहाय परिस्थिति खांखे निनि आनि सारानि परिस्थिति जुदि अमहाय खांखे जों बाहायके बुसकाबनाय हानिबावै चिनि राजनि बागै मुभमेन्ट खायनाय होनो जों याप्रिस बुबाग्रानि लगे सेलायनाय दिनै जों चिनि जेफ्रो राजनि बागै कक सानि चिनि बुबाग्रा आगाव आपो काउंटर सुमुलुरग ताबो चिनि बुबाग्रानि मेसेज न बांना बुदियाको हानिबावै आं अरजो तनायनि कोयनायनि बुसु जों गामि आम जायनि लुरगनो काहाखि मासानाय जेनिनि आनि गोसा जों आं नों आं अरजो तनाय जे बिख्रा तनाय गामियाव ताबो परिस्थिति ओ मा तंमानि हाय लेखा फरायनायनि सुजुग करै साखामनि व्यवस्था करै नुइ तंमाहाय नों किनिनि गोसा बुसुनो नों अमाहाय केदि तंरनाय जों ताबो निथिमे मावा संनाय चिनि बुसानि भबिष्यतनि बागै चिनि बुबाग्रा लामा सोनावै तंमानि जागाव जों लगे मारनाय निनि आनि
बोसा बुसुनि भबिष्यनो जों सोनाना हिंके जोंनि अधिकार जोंनि कन्स्टिटिउशनेल राइट्स जों मानानि नांनाय मानानि हिंके आं हाय कंकसं लुकुरो बोसखाङो मा फायने आं पलिटिक्स खायनाय होनै पहिलाफ्रो खायमेनिया दिनै थांनाय 2019 जोंनि बुबाग्राबाय फार्स्ट टाइम कल खायजाफ्रो जोंनि बरं गोनां EMPWD रुनेल देबरमा बबाय आं 2013 नि मिथिनो लायो जोंनि गेलाव इलेक्शन कैंपेन थांफोरनि सिमी दै DSF खायफोरनि सिमी 2013 नि परे आंनि केसेसनि प्रब्लेम लनि बागै आं पलिटिक्स याकासिनाय होनै आगिबो पलिटिक्स खायनाय होनै खायमानिया 2012 जेफ्रो आंनि केस खायजाखा जोंनि दफानि बागै कक सामानि जोंनि एडिसिनि लैंड न हातारि एरिया नि बरलोक न रोमानी इशू न कक सावै केस रो खायजामनि यागलो 2013 नि परे आं पलिटिक्स खायनाय हि खायमानिया गुबुलै तंखाहायनो जास्ट तमा खायनाय उमाहाय 2018 जरा तंखा सामं खायो रिजनल पार्टी बाय एक्टिवली बनि परे नवा आसक तंसिनाय हि तंखा सालसा जोंनि महाराजा बाय मालायखाजों आप्रचिनि एमएलए बरम गोनां एमएलए तंगो मानव देबरमा दिनै दा जम्बु देबरमा माहायखे 2019 मालायखा बनि परे बुबाग्राबो मुभमेंट खायनायनि बागै CAB NRC बनि केसनि बागै जागा जागानि बरमनो रिजन वाइज लोकेल वाइज बरक नायै दं मुभमेंट खायनायनि बागै चिनिति प्रसाद दफानि अधिकारनि बागै मुभमेंट खायनाय होनो 2019 गोरोंखा महाराजा हथाखानो फन खायो आं बुबाग्रासि कल खाय दं हि आफानि बुबाग्रानि नाम्बार करे ग्यां वानाखा चिन बुबाग्रासि फन खायफो गामियाव दंनाय खरकसा बरक बुबाग्रानि कल मा खायके दमा सानाय साखसनो माने प्राउड फील बो खायका वा सब माय अंखा बाहायके बुबाग्रा लानो फन खायका माहाय होनो कारण जिने हानि बुबाग्रासि ननरिबो काल आजाव बेने के लिए हायनै सावैनो पाइपे हा इंगे फायका बनि परे इंगे साम तांवानि रग दागे जाखा खायलायखा कोरोना नि पिरियड जों माइरं बालायखा जिन बुबाग्रा रां रहमानि न एलाकाव माइरं बालायखा कल याके जों कलेक्शन खायो जिनि गोबां मा और जायगा वारियर सब दं सेंलायग्रो जागा जागाव जिनि आमसायो माइरं न बालायखा आफ्रोबो वानसया आं जे आनि निजेनि नवसासि आं आफ्रो जराव प्याज करे थाव करे पाइजे गया जरा तो फानसो बैनो बागनाय होनै थाङै वाइगा तिराव चिनि डेभिड मुरा सिंह दंबो अमा खे थांलायखा खायलायमानि यागुलो महाराजा कांग्रेस याकाखा जों कांग्रेस याकाखा बनि यागुलो 2021 नि जे प्रत्येक लाइबनि प्र चिनि तिप्रामथा चिनि बुबाग्राबाय TPF नि टिकेट सीट शेयरिंग रोफ्रो जों गोबां मा नुखा चिनि तिप्रामथा बाय दायनाय हि हवै आफ्रोनिबो सीट न कक बांलायै दालि आं थांखा नरो जतन सय सिउ पाताल करना बजुन नगर छाव चिनि बरम गोनां रुनेल देबरमानि जागानो साव सिमनानो साव चिनि आंकेल रविन्द्रनि जागानो साव इंगे आफ्रो साका महाराज किलाव रयदि पाताल कोनानो सीट एडजस्ट खायके सी थांसा माने हिंके आं नायो थांसा आं बासाया किलाव रदि हाय हनै हंखा इंगे ब किलाव नाया बजुन नगर नाय सिमनाव नाय ओ नायो हि हमानि नायो या ब थांसा उनानि सिमुसु जाया मेन क हंके अमा हायके पाइखा बनि परे थांलायखा कन्टेस्ट लायखा अमा हायके अ जागाव सब फैमानि अ जागाव सब फैबो ताबो चिनि गामिनि आमचाइनि लुकुरावनो नुखा हिंके मैतमानो जेफ्रा जों चरायफ्रा दंमानि चिनि चरायनि बबिचनो
बै जत सिउ ताबो एडिसि हाफांनि नायकल नायराव हंके जोंनि भबिष्यतनो सोनामानाय सोनानानै बागै साखाथों होनै वानसौ जों बोखा दंफानो याकसु गैया अमाहाय अबस्था थां बै फाइ चाकरि थांफायो चाकरि थांहाके निजे चाकरि मा सामानि नमै तो मावो 2008 जरा आंबो चाकरि मा सांखा आफ्रोनिव मिनिस्टार बाय मालाया फानो लोकेल नेता नो मासाखा चाकरि रदि आनबो चाकरि फारसिनि आं बै तो मावो चाकरि थांजा हंके ताबक चिनारो फाइ चाकरि थांफाय हंके मै तो माने निजे मा सामानि न जे चिनि त्रिपुरा साराव गमहाय अबस्थाव मातन ताबक बसु असुबिदाव मातन अम आं बुजियो और तंनाय जतनो बुजियो हियाबा जों बुजिलायफानो जों याकसु गैया ओ याकसु गैया न जों सौलायनानै हंके चिनि बोबाग्रानि ताबक दैदुल मुंबाय बोबाग्रानि वानसौ मुंबाय जों थांसा तंगै बसकांनि तिसा सामं काहा खायनायनि बागै मावा सौलायनाय ताक सापोसरनि चिनि न कायसा तांजाक जों मैक्सिमाम ताबक चिनि बिख्रा रालायमानि निनि सौग्यां लायमानि न निजिरा सिमिसि फाइट खायलाय दं निजिरा सि दोष रलाय दं अथच जों ग्रेटार इंटरेस्ट नि बाङै बा पानि बाङै वानसौ नायखायके जे जोंनो गोलैबाय दंनाय बरक बायके जोंखोस खायमेया जे जोंनो सिस्टेमेटिक बाय गोलैबाय दंरुनाय बनि एगेन्स्ट जों फाइट सि खायमेया खताबो चिनि सपोज न रनि और नक आहमा तांजा नक बिसियो नक आहमा तांजा नि बिसियो बुंदा मासं बुंदा जत जांजा गुंडा संलाय माने थापै वारजांनि बागै निनि गुंडा न सिमिसि प्रोटेक्शन खायनि हि नाय दंसिरो पाट के खायि दंखांके ओ नक बाय दे थांनाय तां नबार फायै बनके कयसे सि नायलायलि हंके चिनि अवस्था बाहायनाय ओ नक बाय थां हंके गुंडा तो ऑटोमेटिक नबार फायके गुरुक्स थानाय नों निनि गुंडा नबो प्रोटेक्शन खायदि प्लस जे नक पटलमा तांजा गनबो रखा खायनि बागै जों जतनो दायित्व माना लायनाय बिनि चिनि कमन मैन आंहाय चौगिया बिख्रा नखुंनि फेमिलि र वानसौ नायदि जदि ताबनि हायके मा तंखांके नो स्टेट बाजेट बुनुखा नॉर्मली इन्फ्लेशन सैलरी नि बागै नॉर्मल इन्फ्लेशन से 15% नंगो 15% बसरो बारिबो निनि इंक्रीमेंट 3% निनि डीए 12% नॉर्मली बारिबो सुनो बजेट एलोकेट खायका ओनली 6% इंक्रीमेंट खायो इंगे 9% चिनि बागै गाटी डेफिसिट इंगे जों ताबो मावा सुनाय जों जदि अमहायथिनो एकता उंगै फाइट खाया हंके चिनि बुबाग्राहाय लीडरशिप तंमानि जराव जों थासा खलायै फाइट खाया हंके आंहाय बिख्रानि फेमिलिनि नखुंनि बोसा बुसुरनि भबिष्यत मांनाय ताबकनो जों एट प्रेजेंट ताबक सले तंमानो तस तावान सखारि निनि बोसारो बाहायनाय गनो सुवासोनि तलक सिस्टेमेटिक बाय निनि स्कुलनि व्यवस्था खायमेया हॉस्पिटल खायमेया जों बाय जोंनो हरवानि बागै एडिसि मुंसा खायमेया महाराष्ट्रनि नेतृत्व एडिसि फाइमानि सि स्कुल काहां खायमेया लामा काहां खायमेया त्रिपुरा मथाराव तमा खायखा अमहाय सिबिसि हजा तंसि बेसिक जे नांमानि पर्यन्त जोंनो रया मै जों बाय जों वालाय रवानि बागै नों बाय आं वालाय रवानि बागै बरक सिस्टेम खाय तंमायनबो जों जतनो मा बुजिनाय दिनै जेफ्रो आनचे अक्रा रक्षाव दांगानि हावाराव बिसामासा सिरखा तानि के आनि नौनि फेमिलि दुइजना जेल सजाखा शांति कमिटी हनैसि मीटिंग नङै तिलां जागो आफ्रो आं दारा सिक्ला सकजा थांखा शांति कमिटी थियासे दांगांलाय दंमोन शांति कमिटी किन्तु आ समयो जे बुजानाय तकजानाय र बर निर्दोष कुनु सिया शांति कमिटी हितलां जामोनि अमहाय परिस्थिति फिराव फायथांके जों तमांनाय
afro somai ke joto united ha tabo ke sung joto kaglai jak joto te kroksa hangla haya holai tong sung party no torjabu dini BJP khayu CPM khayu Congress khayu tipra matha khayu hne chung sini common goal sini rights no ge chung pawis thang ha dini ang montri mama bai nini ang MLA ma bai sini rights no ma khai kito sung joto salai man kintu sini rights tabo maya sini MLA rok assembly o thangoi busuk pauk sri khawi chakha tabo khai sini tirprawo sung nuya khor sini MLA rok no sung hambai maro borom maro je boroni activity do phani bagai kok sawoni samang khayoni boroni ichha sung phunui ro ma khahachi kubai na tipramo thani MLA ro sini do phani bagai fight khainai ja omo sara triprani tiprasaro no phunui ro kha pheba o jagawo jara opposition hi tonai ro tabo busini do phani rachno busia koboro নিজেনি ব্যক্তিগত নিজেনি ফ্যামিলি নং যেসু হানি কিন্তু নিনি সোসাইটি হায়াকে সিনি সোসাইটি হায়াকে নংবো অ জাগাও নকলাইনে হানি बांनो आं आसो गोबां कक सालिया निरबो जनसाधारण कामयाम सेनि लुपुराव जों मा बुसिलायने जे सिनि সাধারণ বড়রনি তাবনি অবস্থান পরিবর্তন খাইনে হিকে একমাত্র চিনি বুবাগ্রা তে তিপ্রামথানি লামা সি পরিবর্তন খাইমানাय তাবনো नै नाय नाया बसि जों दि सनमानानाय आं परिमाने हाय नै बुसा परिमाने हाय नों परि फाइमाने हाय कामयाम सायो स्कुल हायाके ताबनि परिस्थिति हायके तनाय ना जों बेटार अपरचुनिटी नावनि बागै दे वानसनाय अमस जोंसि दि सनमानानाय Ini ekonomi belai durbal. Kami am sayo rang पैसानि बागै rang आजि जानायनि कुनो लामा सोर्स गरै बनि रिजन तमाबा जोंना सिस्टेमेटिकली ब्लक असलो रनायनि बागै बर डिजाइन खायजा अमनि यानि यमनायनि बागै जों ग्रेटर त्रिपुराले नांगो चिनि या पावर रां सक फैनाय चिनि या पावर सक फैनाय जों चिनि हाव दंतै चिनि हानि अधिकार गरै माने सिकोइते एग्जांपल नायदि दाबो कामयाम चाइने बर जतो सालाय अमा आनि हा आनि बाबानि हा आनि चुचुनि हा होनै बुमतुरि त अरनिबो मैक्सिमम 60% नक थाइनि बुमतुरि अथस जोंसिनि हा हिसाय दङ अमा जोंनो अधिकार मारनाय अमसजों अधिकार मावनि नांनाय आप्रसि जों बसकांगो आगौनानि बागै याप्रि सेवै मानाय जों तिनि थुम जागाव ब्लक मुइ तंमानि सिस्टेमेटिक ब्लक खायजा तंमानि अमसजों यगनानि हिके एकमात्र चिनि ग्रेटर त्रिपुरालेण्ड ते बुबाग्रानि नेतृत्वे जों थासाके बसकांगो मा आगौनाय आं ते गोबां सालिया जतन हायने हाय हामबाय खुलुमबाय खे बेलायनो हामबाय सर बिनि बेलाय नांगौमानि जायनि काहानि सिं साइखनानै बाबै सिनि खावा बेलायनो नांखा नना हायनो हाय ताइसे जों बाल बाक्साके सिनि सीएम सार नि बाया बाखरब लायनो Sini pandango te forori MLA hai saja boro dangsau hanya baba ngobonai boro menang MLA macam sosok te Burma te boro menang MLA macam sasai mani purano dangsau hanya baba ngojo tai sini volunteer ro boro lima yang hari sini pandango laksa sababa yang ngojo Borong menang MLA macam Rishaketu Deborma, bono Rishaya Fari Cini Pandawa Nam Sabo, tai borong menang MLA macam Sanjay Mani Tripuranobo, Rimaya Fari Cini Pandawa Nam Sabo. Betul parti bisa apa korot? Tabu, kok naruh nani bagai kau jorano ya fajar nai.
chini borong gunang em macam boboranjon riano bini kok samani kok bothong ke the rule of Tipra in Brew Accord. Brew Accord manthani wo Tipra ni Khumulwng rokno bo sawi khalanai. O jorano bono ya farjabo. I would like to call upon Sir Baburanjan, Riyang Honorable EM, for deliver his speech on topic the rule of Tipra in Brew Accord. पहिलाव जतन हामबाय आके जतन खुलुमबायो दिनै चिनि तिप्रा मथा पार्टीनि फार्स्ट प्लेनारि सेसन चिनि बुबाग्रा चिनि महाराजनि नेतृत्व आं पहिलाव चिनि बुबाग्रा खुलुमजाव जे दिनैबो सेसनाव हायमाय चिनि पार्टी प्रामथि प्रेसिडेन्ट सार बिके रांखल बोनबो आं पहिलाव खुलुमजाव एवं हामबाय जानाव आखे चिनि YTF नि प्रेसिडेंट TWF नि प्रेसिडेंट TISF नि प्रेसिडेंट के TSF नि प्रेसिडेंट जत प्रेसिडेंट रनखो बरनो हामबाय जानाव आखे चिनि TTADC नि ऑनरेबल CM आखे चिनि लीडर ऑफ ऑपोजिशन चिनि ऑनरेबल अनिमेश देवर्मा बनबो हाइनो हाइ हामबाय जानाव आखे जतो चिनि सीनियर लीडर आखे चिनि EMs MDC MLA जतो वारियर्स जागा जागानि तिनियो पारा कामी कामिनि फाइनाय जतो वारियर्स नो आइनि खुलुमनाय आफायो आखे हामबाय जानाव दिनैनि आइनि टपिक ओहा द रोल ऑफ टिप्रा ब्रू एकॉर्ड नाव जत सिओ जे ब्रू नि समस्या ब्रू एकॉर्ड साया खसनिसकाव ब्रू एकॉर्ड सानि थानि स्काव आं कयेकटा चिनि ब्रू जे मिजोराम नि फाइनाय ताखुरावनि प्रॉब्लेम नस कां हाइलाइट खेनचौ 1997 जुलाई मासो जखन बराव मिजोराम ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल डिमांड खेये बरौना आरोनि मेजॉरिटी संख्या मिजोराव बाय आरोनि रुख्लाया आबोनि पर बराव नौहु बेराये त्रिपुराव 35,000 रिफ्यूजी हिसाबै ब्रां त्रिपुरा आश्रय माला बरो बहुत लंबा सफर 23 बছর लगातार कांचनपुर एवं दामसरा एरिया सेटेल खेये अनेक आंदोलन खेले तफ केहा कोनो सक्सेस होंगे এই সময় त्रिपुरा सरकार बामफ्रंट CPIM गवर्नमेंट बरौनि फेबारया एवं परवर्ती 2018 ओखे उसी नतुन माने ता गवर्नमेंट फर्म फिहा बीजेपी IPFT सरकार तफ कोनो समाधान हुआ बरमय कोनो कौती साया बरो बहुत बছর 23 बছর लगातार आंदोलन खेहा विभिन्न डेमोन्स्ट्रेशन सिटिंग डेमोन्स्ट्रेशन हांगार स्ट्राइक विभिन्न तरीका तुई क्ले बरो फाइट खेहा এই সময় लोकल नि NGO हिसाबे खुद आं निजेर फनो यांग ब्रू एसोसिएशन नि प्रेसिडेंट हिसाबे 8 इयर्स बरो बाय लगातार को परामर्श खे बरोनि जिनजालना बरोनि प्रॉब्लेम न सॉल्व खेने में फाइट खेहा किंतु किच्छु खेमैया तो ब्रानो आरोनि उठायनाय बाय सरकार समस्त एरिया पुलिस प्रशासन रंगे तिफा এই সময় চিনি বুবাগ্রা চিনি মায়ানা हानि बाग्रा महाराज आरको तिप्रा मथा NGO पॉलिटिकल पार्टी को महाराज
6 तारिख नभेम्बर आबो जागाव थांगे ब्रुनि समस्यानो थांगे नायहा जखन महाराज थांगे नायखे महाराज नि लगे बहुत चिनी तिप्रासानी एनजीओ राव नि लगे बहुत चिनी तिप्रासानी एनजीओ राव बनो सहयोगिता खेया बनी लगे थानसा के एकत्रित भावे बनो सपोर्ट खेया आबो देखेছে चिनी ब्रु रावनि एग्रीमेंट नि पार्ट चों सोयो हिमा आबोनि सिगाङावसो आं पइन्ट सानिनायाव 2018 बराव किन्तु एग्रीमेंट अंलायहा इंडिया गवर्नमेंट एवं त्रिपुरा गवर्नमेंट खेये चुक्ति खेये 2018 बराव एग्रीमेंट खेया तबे आबो एग्रीमेंट सक्सेस होया तामानि कारण हिमले ब्रानि एग्रीमेंट नि जे डिमांड आबरो लैंड ओनली 40 फीट बाय 30 फीट स्क्वायर फीट आबोनि बादे किछु क्रय नो तानमानि स्कीम तो किछुटा बिनिमय रांखौ पैसा तो मान्थलि 5000 अमहाय के किसा खेमन बाय 70% ब्रो आबो एकटनो माने एग्री खेया आबोनि कारण बरो बाय बरो बहुत जामेलां था जामेलां मनि परके अनेक एनजीओ सृष्टि था पहिलाव एमबीडीपीएफ कैसानो एनजीओ तो मने ब्राउनी चिनी ब्रुनो सैबंगा दंगा बरोनि लीडरशिप बरो एमबीडीपीएफ तो मनी जखन 2018 एग्रीमेंट ओमो आबो एग्रीमेंट नो त्रे लुगरो मानि यांखे त्रे अनेकटा एनजीओस क्रिएट था ते आबो देखि बरो बहुत समस्या हा 23 बছর बरो मा अनेक थैफो थैहा नो खामये हर बाय पर्यंत खामहा जत सिवबो बरोनो अनेक मासे मानुया माइरं रिया विभिन्न जाला जंत्र बरोनि अभाव बरोनि काहिनी साइलाप करुई नो सुत्तो एकटा नो स्टे हावो बरो परिवार 6-7 जना सातंगफो वातुयफो आबरनो मातंलायो तुई क्रय लामा क्रय कुनो शिक्षा दीक्षानि व्यवस्था काम क्रय आबो शरणार्थीनि जीवन हाइकेनो बरो मातंगा এই যে दुख दुर्दशानि जीवन न एकमात्र मुक्ति खेनाय चिनी बुबाग्रा जखन 2019 जखन महाराज आरो थामनि परखे महाराज सेंट्रल गवर्नमेंट बाय होम मिनिस्टर बाय काउ सालाये